तेरे को हाथ जोड़ते हैं यूट्यूबर्स लोग। वंदे मातरम वंदे मातरम। तेरी झलक शर्फी नैना मदक बर्फी तेरी झलक शर्फी। तो हेलो गाइस हेलो गिबि-गिबियावनो आंनि BM ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो बरना लानाय जालायबाय आरोना दिनै नोंथांमोननि सिगाङाव खावब्ला सिबला ओंखारबोलायबाय आरो गाइस दिनै 26 जानुवारि ना रिपाब्लिक डे गाइस जों दा इनिनो एसे राइड बेखौ सोमोन्दो लानानै एसे राइड खालामनायदो आरोना आंजों लोगोसे दोङो प्रेम भाइ सिबिनां रायजो राजा नोंथांमोन दिनै नै माइक गोदान लाना फैदों आङो ओमफ्राय नै जोंहा पुर्नआ भिडिअखौ जागायदो जाहाथे नोंथांमोना जोबजासिम नायो बेखौनो आसा खालामबाय आङो दे बानाय। तो गाइस लोगोफोरा आंनि आराय गासैबो नै बिदि जादों निजोम भाइ बुंनो गोनां गैया जेबो गैया हेपि रिपाब्लिक डे गासिखौबो जों दा थांगासिनो बेरायनो एसे ओरैनो सिल राइडनि लोगोसेनो आरो दोङो बिहुं भाइ नोंथाङा फंनैसो बुंनादो नाजों थांसै बेरायनो बर'खौना आंनो मिथिया थांसै नोंथां दा जोङो बहा थांनायदो आंहा जेबो मिथिया खिन्थु जोंबो आंबो बारा मोजां मिथिया जोङो सहैग्रोबासो मिथिगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा मिथिगोन आरोना गाइस नोंथांमोना नायलांथार तो लोगोफोर जोंना गासैबो रेडि जाजोब्बाय आरोना गाइस दा जोङो बहा थांनाय जायो मावनाय जायो नायलांबाय थादों नोंथांमोना माबायदि बाय बहा नायदों जोङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरोना गाइस तो गाइस जों दा रेडि आरोना तो तो गाइस बिना पाउडार आरोना फाइनालि मोनफैनायलाय जायगाखौ एकदम बिना पाउडार थौ समान तो गाइस बारिसिं मा मोनैया थांनोसै जोंना दिनै राइडआ ओहो तुला बिना पाउडार बिना पैसा का पाउडर है भाई लोग तो गाइस बिदिब्ला आङो माने डाइरेक्ट मोननायखौ देखासिगोन आरोना माने इबायदि लामा लेथ्रायावलाय भिउबो मोजां नङा आरोना गाइस बेखौलाय खनसेबो थाना मा मोनो नङा होमबा बेनिखायनो डाइरेक्ट आङो नोंथांमोननो मोनहैनाय जायगाखौ खिन्थिखासिगोन आरोना तो बिदिब्ला नोंथांमोना इन्टारेस्ट दंबा भिडिअखौ जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय तो फाइनालि गाइस जों दा मोनफैबाय खाहुआ नामा मा नाम लैयो खानहुआ गाइस माबा खानहुआ रिजर्ट नामा रिजर्ट गाइस जों दा बेयाव थांनायदो आरोना आं दिनैसो फार्स्ट टाइम माबायदि मिथिला आरो जायगाखौ
मोनफैबाय आरो ना गाइस मोजा kali mati blang guys Tok guys, जों दालाय माखौ बेयाव खामसै आरो ना ब्लां खामाथलै Guys, ang dahil dyan may kakinsir na geliwat lagi kala nun kanay nga guys, no everybody mo sa natin ng samay bando yer na ni oy taklo bay matan dia mat guys hey senang kamu ya taklo bay mana berada ya saran nah guys everybody mo sa kanay nay garden gejar na guys blang kha नोंथांमोनाबो इन्टारेस्ट दंबा फैनानै नायफैबानो जाबाय आरोना ओरैबायदि मोजां आंजों दोङो नुकुल भाई जों सानैजों बेरायगासिनो सानैजों मजा भिउ फाग्लालिफोर न खात्रालै वाह ब्लां खालि गाइस नै बिबारफोरा वाह भाई वालाइट नै गाइस से तिलक करो ये धरती है बलिदान की वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम जलियांवाला लोगोफोर जों दा थांनानै लाहार फाहार खालामबाय आरो ना नोंथाङा फैनानै बोरै मोनखौ बया मजा माने फुल इन्जयमेन्ट निजोमफाय नोंथाङा फैनानै बोरै मोनखौ फैनानैथ' इमान खासिबो गैया खिन्थु जोङो गावनो गाव इन्जय महरखौ बानायदो आरो मोजां ना प्रेम भाई ओइ फैनानै बोरै मोनखो नोंथाङा फंनैसो बुंनानै होदो ओंखाम बिराद ओंखाम जानो थांनि दा फैसै आरो ना ओंखाम जानो थांनि दा गाइस kalau kasih nukul pak, moza kasih aja karena nunggu fैनानै बोरै मोनखो नोंथाङाथ' इन्टारेस्ट खालामासै आरो ना बहुत मोजां नांदों बाबा बहुत इन्टारेस्ट नांदों आरो ना एखेबारे इदिनो इन्टारेस्ट जाबाय थाना आं बहुत मोजां नाङो थ' आरो दिनै लोगो मोननानै बहुत इन्टारेस्ट जाबाय आरो ना बेनो आरो ओंखाम जाहैग्रोनोसै लोगोसेनो आरो बिहुं भाई नोंथाङा फैनानै बोरै मोनखो फंनैसो बुंनानै होदो आं बुंनो रोङालै जायखिजाया मजा आरो बयखौबो खनसे भिडिअ खालामनि लोगोसेनो भिडिअ खालामनाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहर आरो ना माने इदिनो माने दिनैया ओरै खास जायासै भिडिअआ माने थेवबो हानायखिनिखौ बानायबाय आङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै कमेन्टआव खोन्थाहर लोगोसेनो आरो नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबफैफ्लांदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो ना गोदानै नोंथांमोना आं भिडिअ हेगारबानो माने रकेट बादि बिरनानै नोंथांमोननि मबाइलाव हाबनानै नोंथांमोना नुयो नोंथांमोना बेनिखायनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो ना नोंथांमोना बेलेगखौ जेरैबायदि गुबुनखौ सापर्ट होदों थिग बेबायदिनो आंखौ सापर्ट होबानो जाबाय आरो ना गाइस थ' बिदिब्ला बाय बाय लोगोसेनो आरो what guy what सुनिल भाइखौ फंनैसो बुंनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय थ' नोंथांमोन जोङो दिनै फैनानै एसे इन्जयमेन्ट लानाय जाबाय बे कुकुवार रेजर्टआ मा होनो नलबारिखिजा ओरै हाबबोनांगौ ससे दा जोङो ओंखाम जानो थांनो नागिरदों दसे ओरैनो रेस्ट लानानै ओरैनो दसे इन्जय खालामनो जाबाय ओमफ्राय बे जोंहा भाइनि
चेनेलखौ साबसक्राइब खालामनाबानो जाबाय या प्लीज आपुन तेरको हाथ जोड़ते हैं यूट्यूबर्स लोग लोगोसेनो आरो नै बिदिनो जादों नोंथाङा फंनैसो बुंना होदो नोंनि चेनेलाव दिनै जोंनि राइडआथ' बारा गोजान जायगा नङामोन खिन्थु सर्ट राइड आरोना माने जोंनिफ्राय 30-40 किल'मिटारसो ओमफ्राय फैनानै गाहाम नांदों माने मोजां मोनदों थेवबो जायगाया बारा एसेबां माबा नङाबाबो नायथावथाव बिदि सिनारि माबाफोर गैयाबाबो खिन्थु जों जास्ट माने सर्ट राइड लादों आरो ना 26 जानुवारिनि नामाव जोंनि मोनसे जेनेबा जोंना मोनसे ग्रुप दङ जेनेबा ट्राभेलिं बायदिसिना जोंनि ग्रुपनि थ्रुयै जों माने बारा गोलाव नङा जेसेबां जों हानायखिनि सर्ट राइड जेनेबा जों लोगोफोर दङ जोंनाव 10 जनसो दङ बेखिनिखौ लानानै जोङो राइड खालामदों बेखिनियानो ओमफ्राय जों दाथ' जों थांथ'वा थांनायालाय जों दा ओंखाम जानो थांनो नागिरदों इयाव थाफैनाया जोङो 11सोआव मोनफैदों ना 11सोआव मोनफैदों ओमफ्राय इयाव दसे चिल आउट खालामबाय लोगोफोरजों जेनेबा टाइम पास खालामबाय जायगाया बिदि नायथावथाव जायगा जेनेबा बिदि गैया आरोना थेवबो हानायखिनिखौ बे जोंना भाइया देखायसिगोन आरोना बिनि ब्लग्सआव ओमफ्राय आंबो हानायखिनि आंनि मट' ब्लग जेनेबा खिनिखौ देखायसिगोन नोंथांमोनाबो दा आंनि चेनेलखौ एसे माबादो हेल्प खालामदो गाइस आं दायो डिसक्रिपसनाव नागोन आरोना बयबो अनलायनांगौ दङ चेनेला मोनसे चेक आउट खालामदो बेखिनियानो ओमफ्राय जुदि बिसोरनो जेनेबा जायगा एसेबां मोजां देखायनो हायासै दसे देखायनांगौ जेनेबा खिन्थु जों हानायखिनिखौ लाबोदों आरोना जोंनि सेस्था बिदिनो जों खालामबाय थागोन उनावबो फिउचारावबो जों लाबोबाय थागोन बिदिनो राइड बेखिनियानो आंनि सायाव होननाया जेनेबा बेखिनियानो दे लोगोसेनो जोबथारनायाव जों बर' हारिनि बेनो आरोना थ' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ' जाबाय आरोना तेरी झलक शर्फी नैना मदक बर्फी तेरी झलक